हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय आं दिनै नोंथांमोनजों मोनसे फिसा रेसिपि शेयार खालामनो नागिरदों आङो जाफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आरो दिनैसो आं संफेरगोनबो होनजायो काटला ना मा होनो बेजों ओमफ्राय बेयो दानि नुनाया बिबारा बेयो बासिगि बिबार गोरान आरोना बेजों जागोन ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ माबोरै एकदम सिम्पोल ओरैनो आङो शेयार खालामनो गोसो जानायखाय नोंथांमोनजों शेयार खालामनो होनना सानबाय आरो नायलांदो। नाया एवफ्रामखांबायानो ओमफ्राय दा थावआथ' ना एवनायावनो दंखायोमोन नालाय ओमफ्राय एसेल' होदेरनांदों सामब्राम फानलुखौ रबहोनानै ओमफ्राय बे मैगंखौबो बासिगि बिबारखौ सामब्राम गुफुरखौबो होबाय ओमफ्राय बे मैगंखौबो होनानै एसे एवनानै ओमफ्राय दै होना होनोसै आरो। संख्रि हालदैखौबो होखाबाय ओमफ्राय आं हालदैखौ एसेल' होबाय मानोना माने बेयो बिबारा मैगङा एसे बोरैबा गोसोम गोजा एसे ओंख्रिखौ माने आङो गोजा गोसोम जागोन बायदि मोनदों आरोना ओंखायनो हालदैखौ एसेल' होबाय दै होनाय लोगो लोगो नै बोरैबा गोजा गोसोम नुखाबाय नै ओमफ्राय नाखौ सासेया जायानो ओंखायनो आइजो आंजोनिल' होबाय। Ini filting kan dia. Wah, renggut ओमफ्राय नै आंना ओंख्रिया जाबायानो एकदम थाग थिग जाबाय बिनिफ्राय आरो रानहोला संख्रिबो साखिबाय आं नांखाबाय ओंख्रिया जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोनलाय बाय बाय।